गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। मेट्रिक आनजादनि पेपार आउट जानायनि सोमोन्दै जोंहा बिथां आदा कास्टमा जोबोर मोजां मोजां बाथ्रा बुंनायखौ जोङो इउटुबनि गेजेरजों नुनो मोनबाय आरो गासैबो मानसिफोराबो नुखाजोब्बाय जानो हागौ आदा कास्टमा मा बाथ्रा बुंखो सरकारनि सायाव बेफोरबायदि मानो जानो मोनखो मोजाङै प्रटेक्शन होनांगौ फरायसाफोरखौ फार्स्ट प्रायोरिटी होनांगौ बेफोरबायदि जानाङा होननानै जोबोर मोजां मोजां बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन जों दिनै पेपार बायनानै डिभिजनखौ मोजां खालामनानै मार्क्सखौ जोङो मोजां लानानै मा जानो बेनि सायाव जों फंनैसो बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय नोंसोर मिथिगौना एसएससि एग्जाम होनानै पुलिसजों हमनानै सोजानाय नोंसोर खोनादोंना? आं एसे खोनानो मोनदों। आं खारग्रा आंनो नांगौ साख्रिखौ बेनिफ्राय आं मा खालामदों गुबुनखौ एग्जाम लिरनो हरदों। एग्जामा फार्स्टआवनो जायो नालाय एग्जाम लिरबाय पास जाबाय बेनिफ्राय मा आङो खारनो थांसिगोन लास्टआव बेनिफ्राय खारनो थांनानै हमजाहैनाय आं खोनानो मोनदों एसे बेफोरबायदि थांनाय समफोराव जादों होननानै। दिनैनि दिनाव फंबाय बिनानावमोन बेफोरबायदि नोंसोर मालाबाबो साननाङा नोंनि लाइफखौ मालाबाबो बरबाद खालामनानै लानाङा। नोंनो साख्रि नांगौब्ला नोंनो एग्जाम लिर आरो नोंनो खार। नों गुबुनखौ एग्जाम लिरहोनानै पास जानानै नों खारनो थाङोब्ला नोङो लकआपआव हाबखागोन नो डाउट। दिनैनि दिनाव सिगांनि समफोराव बेफोरबायदिबो सोरबाया मोनलांदो जानो हागौ नाथाय दिनैनि दिनाव नोंसोरो बेफोरबायदि मालाबाबो साननाङा। नोंनि लाइफखौ मालाबाबो बरबाद खालामना लानाङा। नोंनि डकुमेन्टसा कमप्लिट मा जागोन नोंनि डकुमेन्टसा बे डकुमेन्टसा नोंना नेक्स्ट टाइम जेबो खामानि होनाय नङा। नों बेफोरबायदि गुबुनखौ एग्जाम लिरहोनानै नों खारनानै दिनैनि दिनाव नों साख्रि मावनो थाङोब्ला जोंनि बर' गथ'फोरा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बेफोरबायदि दा खालाम हमनानै जेलाव सोना दोनजागोन आरो नोंनि डकुमेन्टसाबो बरबाद जालांगोन। ओंथियानो थानाय नङा फरायनायनि। गावनो नाजा गावनो ट्राइ खालाम गासैखौबो। बेनिफ्राय मा सोलोंथाइ जोंनो फरायनानै गियान लानाय। जों दिनै मेट्रिकआवल' डिभिजन लानो लुबैनानै मा जानो जोंनियाव जेबो सोलोंथाइनि गियान गैयाब्ला जों दिनै आनजाद समावल' पेपार बायनानै एग्जाम लिरनानै मा जानो दिनैनि दिनाव आरो फैनो गोनां समाव जों दिनै फरायनो थाखाय बोसोरसे सम मोनो 10 माह 12 माह नंगौना नङा? सम मोनोना बै समखौ जोङो मोजाङै फरायलांबाय था। बिजाबनि बागै नों गोसोआव लालांबाय था बिजाबखौ बुजिनो नाजा बिजाबखौ नों फरायबायानो था। नोङो एग्जाम बेखौ जेबो साननाङा नोंनि डिभिजनखौ नों जेबो साननाङा नों फरायलांबायल' था नों गोसोआवल' लालांबाय था। जेब्ला एग्जाम जागोन एन्डआव अब्लानिया नोंनि डिभिजना हारसिंनो मोजां जाखागोन। नों फरायालासेनो एग्जाम टाइमाव पेपार बायनानै डिभिजनखौ नोंनि मार्क्सखौ नों मोजां खालामनो साननानै जेबो जानाय नङा। नोंनियाव सोलोंथाइनि जेबो गियान गैयाब्ला दिनैनि दिनाव मा लाब? 10 माह फरायनो मोन्दोंमोन फराय। आरो आं बेखौनो बुंगोन दिनैनि दिनाव आरो फैनो गोनां समनि थाखाय गुबुन हारिनि मानसिफोरखौ नुदोंना उन्दैनिफ्रायनो मा बबेबा गेरेजाव थाखायो उन्दैनिफ्रायनो गेरेजाव थायै थायै देरलायलाङो गासैबो खामानिखौ फरायालासिनो रोंजोबो। जों दिनै फरायब्लाबो गोसोआव थायाब्ला बेयाव जोङो फरायथाबबाय थानानै मा जानो नंगौना नङा? लाजिनानै जेबो लाब गैला दिनैनि दिनाव। नंगौ गासैबो मानसिनि ब्रेना समान नङा। सोरनियाबा एसे फरायबानो गोसोआव थायो सोरनियाबा फरायबाबो गोसोआव थाया। अब्ला जों मा खालामनो फरायबाबो गोसोआव थायाब्ला फरायनोबो हायाब्ला लाजिनानै जेबो लाब गैया। फरायनायखौ नों गार गुबुन खामानियाव नांथाबखा अब्लाबो नों मानसि जागोन। बेयावबो आद्रा बेयावबो आद्रा बेयावबो आद्रा मा गावनो फैनो गोनां समाव खस्थ' मोनगोन। लाजिना लाब गैया। गोबाङानो सोरबाया मेट्रिकआव फेल जानानै थैयो। थैनो गोनां मायबा गोनांथि? नों हायाखै नालाय फेल जादों बेयावथ' थैनो गोनां जेबो गैया। नोंखौ फरायनो होदोंमोन नों मोजां फरायाखै बा नोंनि ब्रेनाव फरायब्लाबो गोसोआवनो थाया नों मा खालामनो उफाय गैया। बेयाव नों लाजिनांगौनि जेबो गोनांथि गैया। बेनिखायनो आं बुंदों हायोब्ला फराय हायाब्ला आरो दिनैनि दिनाव मा लाजिनानै जेबो लाब गैला। डाइरेक्ट दोननानै गुबुन खामानियाव नांथाबखा अब्लाबो मानसि जागोन। फरायालासिनोबो मानसि जागोन मोजां खामानि मावनो हागोन। नोङो लास्ट टाइमाव फरायालासिनो थायै थायै नोङो पेपार बायनो सानबालाय मा जानो जेबो जायाना। आं सानो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बर' गथ'फोरा बेफोराव रावबो माथा मारिया। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।